राहा लानायनिया एसे उननि बाथ्रा जे दिनै फैनानै नुफैबाय जे जेरैहाय बुंहरदोंमोन बेबायदिनो थांनाय 6 आरो 7 माने राङारि बोसोरनि जे स्लुइस गेट बानायनायनि डिपार्टमेन्टेल जे मोनसे सेंसन नैबे सालबारि गामि हिसाबै बदियागुरि बेरेन्सि दैनि सायाव स्लुइस गेट मोनसे बानायदोंमोन 2010 मायथाइयाव बेखौ हाफुंदों होननानै बुंदों आरो 2013निफ्राय जायफोर बेनिफिसियारिफोर बे स्लुइस गेटनि दैजों बिथांमोनहा माइ दै बिथांमोनहा गायनो मोन्दोंमोन आरो मोजाङैनो बिथांमोनहा थांनाय समाव गावसिनि आबादखौ मोजाङै दैखांनो हादोंमोन नाथाय थास' बिलाइफोरबायदि थास' बिफांफोरबायदि जिबायदि मोनसे देग्लाय फार्स्ट मोनसे वेबसो बे वेबआव मोनसे स्लुइस गेटआ थांनाय 12 बोसोर सिगां हानाय स्लुइस गेटआ बोरैहाय कौटि थाखानि स्लुइस गेटआ बोरैहाय बिदि बायनो हायो बेयाव होनबा नुबाय जे थांनाय 15 बोसोराव बिपिएफ सरकार हाग्रामा दैदेननाय बिपिएफ सरकारा जिबायदि मोनसे जाख्ल'नाय करापसन खालामदोंमोन बिनिख्रुइ आरो गोथां मा मोनसे बिदिन्थि होनो हायो फालाय बेनो आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ पेपारे कागजै फोसावनाय जादों जे बिटिआर सरकारनि सायाव दिनैहाय हाग्रामा महिलारि सरकारनि 15 बोसोराव 15 बोसोराव 3,000 कौटिनिबो बारा मोनसे दाहार गालांदों आरो बिनिनो 50% बांसिन जिफोर रांफोर बिसोरो ओरैनो भुवायै जाख्ल'नायै बानायनाय दा बिनि मोनसे इनकुवेरिबो जाबाय थादों आरो दिनैहाय नुबाय जे आङो फैनानै नुफैदों जे जों रायजो राजाफ्रा देग्लाय माइ गायनो मोननांगौआ जोबोद गोजाननि बाथ्रासै बेनिखायनो बिनि सायाव डिपार्टमेन्टेल मोनसे इनकुवेरि जागोन गभर्नमेन्टआ मोनसे निश्चय इनकुवेरि खालामो आरो आं पार्सनेलि बिनि सायाव इनकुवेरिखौ आङो लुबैगोन आरो फैबाय थानाय समाव जिहेतु दा दैज्लां बोथोरबो बेखौ रिपेयारिं खालामजानाय अबस्थाबो नंखाला बे बायग्लिजोबखाबाय गोदानै माबा मोनसे बानायनांगौ जायोबा निस्सय आङो आंनि फारसेनिफ्राय आरो सरकारखौ आङो नारसिनगोन जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव जेरैबायदि दैखौ मोननानै माइ दै आबाद मावनो हादोंमोन न'खर संसारखौ मोजाङै सामलायनो हादोंमोन गथ' गथायखौ फोरोंनो फेदेरनो फोलावनो हादोंमोन बे राहाया जाहाथे जाफिनो बिनि थाखाय निस्सय नाजानाय जागोन बायनायखौ नायोबा सिङाव जाबायदि एस्टिमेटआव लिरनाय बेबायदिखौ मावनाय जायाखै बेखौथ' एकदम मेगनजों नुखानाय जे नोङो थांनाय 12 बोसोर सिगां हानाय मोनसे स्लुइस गेटनिया बोरैहाय नों सिंजों गगल जालायनो हायो फालाय जिबायदि बेखौ दाबायनांगौमोन गोथौ खालामनांगौमोन बेखौ निस्सय खालामखायाखै जायनि थाखायनो बे सिंजों गब्लं थादों सिंनि हाया माने सुस्राजोबनानै बे बायग्रबदों आरो दा बायखांनायनि उनाव जों जे नुबाय जेरैबायदि बेयाव रडफोरखौ होनांगौमोन लहानि रडखौ जेरैबायदि होनांगौमोन बेबायदि निस्सय बानायनाय जायाखै जों बयबो मेगनजोंनो नुखाबाय दा होमबा बिनिफ्राय नुयो जे एस्टिमेटखौ फल' खालामाखै निस्सय एस्टिमेटखौ फल' खालामनायमोनब्ला बेयो निस्सय बिदि जानाय नङामोन दा बेयाव डिपार्टमेन्टेलि माबायदि साननाय जाखो बै समाव गभर्नमेन्टआ माबायदि नायखो आरो जायखौ बानायदों बे थिकादारनि सायाव मा बेबस्था लानो हायो बिनि सायाव निस्सय आं गभर्नमेन्टनि सायाव आपिल खालामो बे ओनसोलनि 8था गामि आरो 250 बिगा माइ गायनाय जायो बे ओनसोलाव माइ गायनो मोनाब्ला मा जेंनायाव गोग्लैनो हागौ 250 बिगा नङा 2,500 बिगा बिदि जागोन आरो बेनिख्रुइ बांसिनबो जानो हागौ दा बेयाव सिदा सिदि 10था गामिया बिनि दै मोनो आरो बिनिनो आग्लायलांनाय माखासे दैजों आरोबाव दरबासो गामिया माइ गायो बेनिखायनो बेयाव 2,500 निफ्राय 3,000 बिगानि गेजेराव जागोन दा देग्लायथ' उफाय गैलिया जे नोङो अखानि दैजों निस्सय सोनारनांसिगोन आरो खालमासिफोरनिफ्राय निस्सय माबा मोनसे राहा लानो हायो बेखौ आंनि फारसेनिफ्राय बिफानारिनाव आर'ज गाबगोन आरो बेबायदि खामानिखौ रायजो राजाफ्रा जाहाथे फैबाय थानाय समाव जेंनायाव गोग्लैनाङा बिनि थाखाय निस्सय राहा लानाय जागोन आरो बे गोदानैसो निस्सय खालामफिननांगोन मानोना बेयाव रिपेयारिं खालामजानाय अबस्थायाव बे गैलिया उफाय गैया जेरैबायदि बायनानै थांबाय बायनायखौ जों मा खालामबावनांगौ पाब्लिकआ एकदम सेस जाजोबसिगोन आरो बिदिनो अननानै सरकारा अननानै एसे माबा मोनसे बेबस्था खालामनानै होयोब्ला जोङो पाब्लिकनो एसे सुबिदा होयोब्ला जोंहा गोजोननाय फैगौमोन आरो दा बेसो बिराद दा जाहोनाथ' दा बानाबो नङामोन जेबो नङामोन जेरैबायदि बाना समावनो बायलाङाखिसै बाना गैयि समावसो सिंजोंहाय फुंखा फैनानै माबोरै गब्रायलांखो बेबायदि दसेनो बेयो गब्रायनानै थांबाय आरो गोलैलांजोबबाय दा माइ गायनो सुबिदायानो गैला बेबायदि आरो दाथ'
उफाय गैया जोंनो एसे सरकाराव अननानै माबा मोनसे हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगौमोन आरो जोङो गायनायनि थाखाय सिगां स्लुइस गेट गैयिनि समाव माबायदि गायोमोन बा स्लुइस गेट जानानै थानांदों जोङो ओरैनो थानांदों ओरैनो एकदम सोरबा अखा हादैजों एफा एनै गायबाय बे समाव ओरैबायदि गोरिब जाजोबनांदों खामला मुजिरा मावनानै जाब्लाबो आगोर मोनै जानानै थादों दा बेफोरबायदि आरो स्लुइस गेट जानानैथ' जथेस्थ' जों सुबिदायाव फैदोंमोन आरो उन्नति जादोंमोन जथेस्थ' उन्नतियाव फैबायमोन आरो जोङो बे सुबिदानि गेजेरजों बुंनो थाङोब्ला फ्राय सान्थि होजोबनो हादोंमोन सुबुं माहारिफोरखौ नै दा गायनो मोना फुनो मोना जायोब्ला जोंबो हाखराव गब्रायगोन आरो बिनिफ्राय जेरैबायदि जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों सोरबा साख्रियालखौ सोरबा फालांगिफोरखौ एसेबाबो साया होनांगौमोन बेफोरबो रानज्रिंलांजोबनाय जाफागोन आरो दा बेसो दा बेयो दमगाव सालबारि स्लुइस गेट माइ गायनो रेडि जाजोब्बायमोन जाजोब्बायमोन आंनो दा बुंनो थाङोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बुंखायो 30 बिगा आलि खोजोबखाबायमोन आङो दिनैनो गायनांगौमोन दा सेस जाजोब्बाय